Hello everyone, दायो आङो दंफैयो गेलेमफुं बर्डाराव भुटान बर्डाराव दायो आङो थांगोन जाहैबाय गेलेमफुं टु ओरैहाय लद्राय दामाकार माथो जोंना भुटानाव हाबनोब्लालाय हौस बिदिसो थानांगौनो मानसिया फाग्लालै जों इण्डियानाव थांब्लानो थिगलाय खुनु माबा गैया आरोखि ना सल मानसिया बेबायदि लाइन जालायनांगौ नै भुटानाव हाबनोबा गेलेमफुङाव टाउनाव हाबनोबा आरोना लागा धामाकार मानसि दायो जोङो थांगासिनो दङ लद्रायाव आरोना दा गेलेमफुं टाउननि साहाथिंजाय दावखोबोबाय जोङो लद्राय दलाङाव दा लद्राय ब्रिजआव थांगासिनो आरो जोङो लद्राय ब्रिजआव बा माथो बेयावलाय खमलानि धामाकार फानोलै बेयावलाय नै खमला बहुद फानदोंलै बेयाव नै दा बेयाव खाटारनाक आरोखि लामाया बेयाव फैयै फैनानैहाय गेलेमफुंनि साहा दावखोथारनानैहाय बै गुफुर नुहरनायानो जादों जाहैबाय लद्राय दलां जाहैबाय बेयाव फैयोब्ला एसे साबधानैहाय फैबानो जाबाय आङो दायो नुदों जाहैबाय माखासे जोंनि इण्डियाननि सेंग्राफ्राखौ ओरैबायदि साखावलाबायबोनाय आरोना बायसान्स जुदि नैबेयावहाय एसे स्लिप दाननानै गोग्लैलाङोब्ला हादिबो मोननाय नङा आरो दा बेखायनो नैबे हाजो गावख्लानायाव एसे साबधानै सालायबानो जाबाय आरोना लामाया बुहुद गाज्रि खाटारना जायगा नुखाबाय हनै ओरैबायदि डेन्जारेस जायगा आरोखि बियो दा गाहायाव बेबायदि खामानि मावगासिनो दङ आरो हनै ओइ नै दा लामाया खावख्लाबसेल' आरोखि नै बेयावहाय बुहुद साबधानै सालायनांगौ जायो गारिया दा नायसाय नै लामाया एरायनो बुहुद कठिन जायो नै दा लामाया ओरैबायदि गारि गंसेल' हाबजानायखामोन नै दा एरायनोनो बुहुद कठिन जाबाय नै कारसोबा अबसे अब्लाबो एरायनोनो सुबिदानो गैया नै दा लामाया ओरै गाहायजोंबो दं आरोना ओरै बै लद्राय ब्रिजनि ओरै गाहायजों ओंखारनानै नै ओरै बै गुफुर नुहुरनाया लामा ओरै फैयो ओरै फैनानै बे गामियाव हाबहैग्रा लामा जाहैबाय ओरैहाय अमब्लिं थमब्लिंबो थांनो हाबाय दा बुहुद मोजां आरोखि जायगाफ्रा बेरायनोहाय सिनारिफ्रा ओमफ्राय बेजों लोगोसे बैयाव खमला बागान दङ आंनि फिसिगि दंमोन बेयावहाय सेम्बु लाम' होननाय दा आं बेयाव थांथ'नाय जानाय नंला ओमफ्राय आरो बैयाव सासे दंबावो आंना बेयावबो फिसिगि लिंनाय दङ आंहा दा बेयावबो आं थांथ'नाय जानाय नंला आङो सेकेन्ड टाइमावहाय फैयोब्ला सेम्बु लाम' सुखेनावहाय हाबहैगोन आरोखि लागाव मख्राया नै बुहुद दं आरोना नै मा जानानै थायोलै बिसोरलाय वाव होस ए दै लोंदों वाव फिसाखौ उदै सिङाव लाना खारदों नै मा रोखोम बाथामो नै नायलाय आयौ दौस बाबा सफैबावलायबाय दिनैहाय लद्राय दलाङाव आरोना भुटानावहाय बरियाथार मानो होनना बुङोब्ला दलाङा गेसेबल' नालाय दा गारिया थांलाय फैलाय खालामनो एसे उसुबिदा जायो नै बेनो आरो दा दलाङाव बुहुद मानसि जादों आरोना नै जोंनि इण्डियानिफ्राय बुहुद फैदों बेरायलागासिनो दङ नै सेंग्राफोरबो फैदों आरो ओरैहाय हनै सिख्लाफोरबो फैदों मोखाङावनो नांनानै फांथेबाय दं दैया नायदो नै बेनो ओरैबायदि मोजां बुहुद गोजौआव दं नालाय ओंखायनो दैखौहाय फिसाल' नुहुरनाय जायो एक्सुवेलि दैया बुहुद गोथौआनो आरो नै हाजोआथ' बेफोरबायदि ओमफ्राय दाथ'फानियाव थाङोब्ला ओरैहाय लामाजों ओरै दावखोलांनांगौ आरो ओरै थांदो ओमफ्राय बे हाजो गोजौ बै हाजो थिखिनिजों लामा दं आरोना ओरै थांथारो बा ओरै मानखोलायबाय एकदम ओरै थांथारो आरो दाथ'फानियाव एकदम गोजानथारावहाय ओरैहाय दावखोलांथारबा मोनहैयो माने सिगांनि समफोराव दाथ'फानिसिम थांहैयोमोन दाथ' आरो थांहोला दैया बै खनाजोंसो गबोखादों हनै ओरैबायदि खनाजोंसो फैखादों आइ नदि दैया आरोना बिमा दैलामा फैयै फैनानैहाय ओरै साहाथिंजाय दंग'आसो देरसिनबाव ओरैबायदि फिसाल'खा नै थोस जा समायनाल' नुखायो नै दलाङा ओरैबायदि मोजां आरोना नै
दा जोङो इण्डियानि नै ब्रादारमोनखौ लोगो मोनदों आङो बबेनिफ्राय फैदों सोंनि आरोखि ना ओइ ब्रादार आपनि कटफ्रा আহিছিলে चिरां डिस्ट्रिक्ट कोन जागार बासुगाव आচ্ছা ইয়াত আহি পেলাই মনটো কেনেকুৱা লাগিছে যেনিবা হয় নেকি জায়গাটো সব ধুনীয়া জায়গা না এতিয়া ক'ত যাব গেলেমফুং টাউনত আচ্ছা দে তেনেহ'লে ओरै दैयानो ज्रुम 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 बाज्रुमगासिनोखा आरोना दा आवाजफ्राखौनो बारा मोजां फैया साउन्ड क्वालिटिया मोजां फैया थेवबो आङो लद्राय दलाङावहाय बेरायनो बहुत मोजां मोनखायो दा बेखायनो फैफिनबाय सिगांथ' आङो दाथ'फानियाव थांदोंमोन दा थांनो होथ'आनो आङो बेयावहाय गेटआवबो एसे रायज्लायदोंमोन पुलिसफोरजों दा उफाय गैया आरोना थांहोथ'आ माथो खालामनो ओरैहाय सरकारनि मोनसे आयेन थायो दा जेब्ला खुलिगोन अब्ला थांनो मोनगोन होनदों आरोना आं रायज्लायबाय थाबाय बिथांमोनजों दा आं नोंथांमोननो भिडिअ क्लिप देखायाखिसै खारन केमेरायाव फैयाबो जानो हागौ बिथांमोना उसुबिदा थायो ओमफ्राय बेजों लोगोसे खमला होदों आरोखि ना सिख्लाफोरसोखा बहुत मोजां मोजां फुजिफ्राबो जा स्टाइल आरोना गुफुर गुफुरनो दा मोजां मोनदों बेफोरबायदि लद्राय दलाङाव ब्रिजआव फैनो मोननायाखौनो आरोखि ना ओरैनोब्लाबो फरेन कान्ट्रि होनना बुङोब्लाथ' बेरायनो मोनोब्ला एसेब्लाबो गोसोआ साबसिन मोनखायो लोगोफोर दिनैनि दिनाव आङो बे लद्राय दलांनिफ्रायनो थांफिननाय जासिगोन आसा खालामदों नेक्स्ट टाइमाव आङो बेबायदिनो दाथ'फानिसिम नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायगोन जों दाथ'फानियाव थांनानै बेरायनानै फैनो गोसो जादोंमोन आङो दहाय प्रसासननिजों रायज्लायदों बिथांमोना बुंदों जाहैबाय टुरिस्टनि मानसिफोरखौहाय जों दाथ'फानिसिम हगार हरनाय जायो होननानैहाय दा बेनिखायनो गेटआवहाय मोजाङैनो जुदि रायज्लायनानै फैयोब्ला टुरिस्टनि मानसिफ्रा गोजौआव थांनो मोनगोन आरोखि दाथ'फानिसिम आङो एबारनि नेक्स्ट टाइमावहाय नोंथांमोननो दाथ'फानिसिम थांनायनि भिडिअ लाबोगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय बहुत मोजां मोजां जायगा दङ बहुत इन्टारेस्टिं ओरैबायदि हाजो थिखिनि थांखानांगौ लामाया आङो खेबसेल' थांनो मोनदों जिबनाव नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर टुरिस्टनि मानसिफ्रा थांनो हागोन आरोखि दा नैबेयावहाय सनथला फानदों आरोखि ना खमला फाननाय जादों नै थख्लाव बेसेबांथाय आङो सोंलांनि लामायाव फानदों आरोना नै बिदि धामाकार फानदों आरोखि बिसोरो ओ ब्रादार खुथि हो 100 रुपिया आच्छा नै 100 थाखानो आरोना आयु गोबां मोनो माथो 100 थाखानिनो आयु जा बुरजा मोनो ओमफ्राय जोंना ओरैहाय इण्डियानावहाय थाइबाल' होयो 100नि फिसानो बेयावहाय मोनसे बहुत मोजां दलां दङ नै ओरैबायदि मोजांखा आरोना बेरायनोहाय ओरैहाय नै हाजोनिफ्राय दै फैयो जा मोजां बायनै ओरैहाय गाहायजों थाङो आरो दैया बैथिंजाय थाङो नै हाजोआवहाय ओमफ्राय नैबे नानिया लाजिदों आरोना ओइ पुनु कस्तो छ राम्रो छ दा फैबायानो जेब्ला गेलेमफुं टाउनावहाय एसे बेरायग्लांनानै थांनोसै ना मा बुङो लोगोफोर एसे नायलांफाबाय थादो टाउनफ्रा मा रोखोम दा बेनो आरोना गेलेमफुं टाउना नै साइलेन्टल'खा गारि दाब्रायलि गैया आरोना फुरा स्टेन्डार्डआव आरो नै बिल्डिं गोजा माबा मोनसे नांगौब्ला न' सिङाव हाबदो आरामसे बायदो आरो नै साइलेन्ट गोजाखा जेरैबो बिल्डिं सिङाव गोजा नै गासैबो बुस्थुफ्रा नै बिल्डिंफ्रा ओरैबायदि मोजां दंगारो नालाय दा बेरायदों आरोखि आंबो लखब थाबायलाबायनानैसो बेरायदों गारिबो साबथिंलाबायनो मोना एसे उसुबिदा आरोना नै बेयावसो गाखोनानै एसे जाब्रुलाबायनानै थांनोसै नामा आङो सिख्लाफोरबो फैयोलै नै बहुतनो आरो गिदिं जेरैबो बिल्डिं गोजा आरोना जेरैथिंजायबो बिल्डिं गोजा नै दाउसिन दाउलाफ्रा बिरफुंजोबलायो नै बेयावबो गोदान बानायगासिनो दं नै बिल्डिंआ कमप्लिट जाथ'वाखै दासो बानायगासिनो दा लोगोफोर आङो जुथा दखानाव दंफैयो आं जुथा नायनो नागिरदों आरोना मा रोखोम दङ आं नोंथांमोननो भुटानावहाय गेलेमफुं टाउनाव मा रोखोम जुथा मोनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायनो वाव दा नायदो नै एडिडास आरो नाइकनि माल गोजा आरोना बहुत मोजां खमसे खम 9000 क्लाय 7000 क्लाय 4000 5000 बिदिनि माल गोजा आरोना दिनै नायनानैल' थांनोसै आङो दा नै बहुत दामि जुथा दङ बहुत मोजां आरोना नै बेफोरो एडिडासनि माल आरो नै ओरैबायदि दामिखा दांनायनि दा नायदो नै सलफ्रा ओरैबायदि मोजांखा नै दामि गोजा जुथाया नै दा नै ओरैबायदि आरोखि नै नोंथांमोनाबो निस्सय नांगौब्ला लांफैनो हागोन आरो बेफोरो
दामा 3000 एबा 3500 2500 बेफोरनिफ्राय लानानै दं आरो बहुत मोजां मोजां दं आरोखि जुथाफ्रा नै आच्छा नै बेबो ओमफ्राय नै बेजों लोगोसे आरो देखायबावनि नै वाव होस बरिया बरिया जुथालै लोगोफोर नै 2000 2500 खालायनिनो नै बहुत मोजां मोजां जुथा दं नै ओमफ्राय नै बेबो नाइकनि नै आयौ सलफ्रा नै दामि लखा नै ओमफ्राय जुथाया अजनानो गैखा 100 ग्रामबो जानाय नङा नै लोगोफोर जुथा गानदों बायदिखौनो मोननाय नङा उरायलायनायसो मोनगोन दा नै बहुत मोजां मोजां क्वालिटि आरोखि नै वाव नै होस खम मोजां बेफोरो दा नै नायदो आरामसे देखायगासिनो दं आङो नै ओमफ्राय एसे खम क्वालिटिनिबो दं आरोखि जुथाफ्रा लाङोब्ला मोनगोन दा नै बेथ' एडिडास नाइकनि बिदि गोजा नालाय नै आं हरै देखायगासिनो दंबावो हिनजावफोरनिबो दङ बहुत मोजां मोजां क्वालिटि दं आरोखि सामब्रानि नांगौब्ला नै बेफोरबायदि क्वालिटिनिबो दं आरोखि जुथाया गेलेमफु टाउनाव लांफैनो हागोन नै होस नै बेफोरो नै एडिडासनि आं बेखौ सोंखांबाय 2000 खालायल' आरोखि ना बरियानो नै नायदो नै बहुत मोजां गाननोहाय अजनानो गैखा नै 100 ग्रामसोल' दङ नै सलफ्रा ओरैबायदि मोजांखा नै होस एबार नेक्स्ट टाइमावहाय फुरा लांनांगोन आरोखि जरानैसो दिनैहाय लांथ'ले निउ इयाराव फैफिनगोन आङो डाइरेक्ट आं थांगोन माबासिम आरोना दाथ'फानिसिम लांफागोन आङो जुथाखौ ओरैबायदि मोजां मोजां दंखायो नै नाइकनि माल बेफोरबायदि जुथाखौ नुब्लाल' गाननो लुबैयो आरोना वाव नानिमोना नै बिदि गेलेदों आरोना भुटाननि गोरलै गोरलैफोर नानिमोन हेल' नानि नै वा ओंखाम दौदों नै वाव बिदि गेलेयो जाहैबाय नै उन्दै समावहाय दा लोगोफोर आङो न'आव थांफिनसिगोन नै बे गेट दा आंनि भटार आइ कार्डखौ लाखिदोंमोन नालाय बे गेटआवहाय दा आङो बेखौ होलांफिनसिगोन बिथांमोना आंनि भटार आइ कार्ड अरिजिनेलखौ लाखिनानै नैबेबायदि भुटाननि मोनसे कार्ड हरदो आरोना बेखौ लायोब्ला बेरायहैनो मोनो दा बेखौ होलांफिननांगौ ओमफ्राय आंनि भटार आइ कार्डखौ लानानै थांफिननांगौ आरो नैबेनो गेटआ नै दा नोंथांमोनाबो जुदि भुटानाव फैयोब्ला अरिजिनेल भटार आइ कार्डखौ लानानै फैखा ओमफ्राय लोगोसे डाबलिं दङब्ला हेलमेटआ मोननै लानानै फैखा दा भुटाननिफ्राय दागगारि हाथायाव सफैफिनबाय आङो नै 4टा जालायबाय दाबो बहुद मानसि आरो नै थाब्रा थुमथुमल' दङ सान हाबजासे बाजारखा आरोखि नै नै भुटाननिफ्रायनो बहुद फैखायो मानसिफ्रा जा फैयो नै गोजा गोथांनो सानथ्रोब जाखायो फुंनिफ्राय बाजारा सानसे मा सानाय खिथालांखो बे